लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल दायो आङो जानाय भिडिअ लाबोदों आरोना लोगोफोर नोंथांमोननि सेराव आइटेमा मा दं जाहैबाय ना बाथोन ओमफ्राय नै सातनि गाजर सालगम पियाज दुन्दिया लगायनाय आलु ओमफ्राय ना रोसि लोगोफोर जानोसै नायलांबाय था लोगोफोर मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर नायलांबाय था आंनि जानायखौ लोगोफोर नोंथांमोनाथ' मोजां मोनखायो आंनि भिडिअखौ बुहुद सापर्ट खालामबाय बरिया गोथावखा सालगम ओरै साबावनि एसे बे मोनसेखौ जाखौनो बेबायदि बुरजा आइटेम बाथाय अबे मोनसेखौ जाखौनो जालायलायो नोंसोर बिदि जायोना लोगोफोर ना बाथोन माने फारसेनिफ्राय संनाय खावनायफोरखौ बिदि भिडिअ लालायाखै आरोना डाइरेक्ट जानायखौल' लाबाय लोगोफोर माबा फारसेनिफ्राय लाबा गोबावथार जायोना अबे मोनसे जाखौनोसो जायोलै ओमफ्राय ना रोसि फुदुंनायाव माबा होदो मा होनो बेखौ बेसर फिसा फिसा ओंख्रि संनायाव बेसर होनाया बेखौ आर'नाइ लानानै जादों नै लोगोफोर आङो दिनै आर'नाइ लानानै ओंखाम जानो ओरै होननानै लानानै जाबाय आरोना लोगोफोर बारा गोलाव लाला लोगोफोर दिनैनि आङो जानायनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर टाटा बाय बाय आई लाभ यू एडभान्स गुड नाइट